गिबियावनो खुलुमबाय आंनि गासैबो फेसबुक आरो इउटुब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै आङो नैबे बेसेन गोसा आर'नाइखौ लानानै भिडिअ बानायनो नागिरदों रायजोफोर। लोगोसे जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों प्लिज अननानै नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि फिसाजो एबा फिसाज्ला फरायफुनाय माखासे अनजालु आरो अनजालिमोननिसिम नैबे भिडिअखौ दिन्थि। नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां जागोन होननानै आं साननानै लायो। लोगोफोर, आङो नैबे एसेबां मानि बेसेन गोसा आर'नाइखौ दाख्लैबावैसो जानानै थांनाय आसाम पुलिसनि रिजाल्टआवहाय आं मोजां फिथाइ मोननायनि थाखाय नैबे बेसेन गोसा आर'नाइफोरखौ आंनो माखासे रायजो राजा आरो न'खरनि आलासिफोरा गोदोनायाव मान बान्थाजों नैबे बेसेन गोसा आर'नाइखौ गानहोदों आरो लोगोफोर। बेनि थाखायनो माखासे बे आंनि आर'नाइ गानहोगिरि रायजो राजा न'खरनि जाथि बंस' गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरबावबाय। बे आंनि बेसेन गोसा आर'नाइखौ गाननो मोननायनिबो गोबां जाहोन दं लोगोफोर। नोंथांमोना खोनाखाबाय, थांनाय आसाम पुलिसनि रिजाल्टआवहाय आङो उथ्रिसार जानो हानायनि थाखाय नैबे आर'नाइखौ गामिनि रायजो राजा आरो न'खरनि जाथि बंस'फोरा गानहोदों होननानै। बेनिखायनो फरायफुबाय थानाय आरो फरायखांनाय माखासे अनजालु अनजालि आरो हाबा जानानै थांखांनाय बिहामजो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो जे जोङो दानि दिनावहाय साख्रि लानो होननानै बुङोब्ला जेन'बा रां गारनानै साख्रि लालायनांला। गाव रोंगौथि थायोब्ला, गाव जुदि नाजानाय थायोब्ला खस्थ' खालामनानै गाव मोनफुंनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो बुङो जे हाजासे खस्थ' खालाम आरो गावबा गावनि आथिङाव गसंनो नाजा। आंबो मोनसे समाव गोबां खस्थ' खालामनानै दिनै आं गावनि आथिङाव गसंनो हाबाय। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो न'खराव सोरबाफोर बिहामजो आरो फिसालाफोर फरायफुबाय थानाय माखासे फरायसुला फरायसुलि जायफोरा साख्रिनि थाखाय बाहागो लानो हानाय बैसो जानाय सुबुंफोर दं न'खराव, आरो नोंथांमोनाबो जुदि नायदोंब्ला आंनि भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि बर' फरायसुला फरायसुलिफोरा गावबा गावनि आथिङाव गसंनानै जिउखौ दैदेनलांनो हायो। मानोना दानि दिनावहाय गावनि आथिङाव गसङाब्ला गावनि जिउखौ इयुनहालागै दैदेनलांनाया जोबोदैनो गोब्राबसै। बेनि थाखायनो मोनसे समावहाय आङो गोबां नासयजानाय, मुगैजानाय, दुखुथिया एकदमबारे गैजारोङि न'खरनि फिसामोन, जायनि जाहोनाव आङो गुबुननि न'खराव बिहामजो जानानै बिहामजो महरै जिउखौ आवगायलांनो होननानै सानदोंमोन। नाथाय बैयावबो आंनि बे खावरिया खाफाला बिहामजो महरै गावनि जिउखौ बारहोनो हायैलाय आङो गावनि आथिङावनो गसंनोसै होननानै थिरांथा लादों लोगोफोर। दिनै आङो बै थिरांथाखौ आङो आखाइ मुथियाव हमनानै ओरैबायदि गावनि नाजाथाबनानै आङो गावनि आथिङाव गसंबाय होननानै आं साननानै लासै लोगोफोर। मानोना गावनि न'खराव बिमा बिफानि न'खराव जेरै सिख्ला समाव फरायनानै आलो आलो जानानै देरबोदों, बेफोरबायदिनो गुबुननि न'खराव बिहामजो जानाय लोगो लोगोनो जोङो खायफा खायफा न'खराव बिहामजो महरै गोजोनै थाहैनो हाया लोगोफोर। बेनि थाखायनो सिख्ला समावनो नोंथांमोनाबो फरायबाय थानाय समावनो गावनि आथिङाव गसंनो नाजा आरो बेफोरबायदिनो न'खरनि बिमा बिफाफोरनि साननायखौ जाफुंहो। आरो आंबायदि बेफोरबायदि मानगोनां आर'नाइजों नोंथांमोनाबो बरायजानायखौ आं नुगोन होननानै आसा खालामो लोगोफोर। मानोना दानि दिनाव गोदोनि बायदि रां रुफा गारनाङा साख्रि लानोब्ला आङो सानाखैमोन जे आङो जिउआव बेफोरबायदि सासे
नेहात सुबुङा सासे गोरिब न'खरनि फिसाजोआ बेफोरबायदि साख्रि लालायनो हागोन होननानै, आरो आङो एसेबांबो बुरजा फरायनाय आइजोबो नङा। गावनि जिखिनि साख्रिनि थाखाय इलिजिबोल बेखिनियानो आङो बेसिमल' फरायदों। बेखौनो आङो जोबोद गोजोननाय मोनो जे गावनि खस्थ'खौ दिनै आं मोनफुंबाय। आरो नेहात जानो गैयिनि फिसाया नैबे आर'नाइजों बरायजाबाय लोगोफोर। बेफोरबायदिनो सिख्ला समखौ ओरैनो हगार हरालासे, गावबा गावनि सेंग्रा जिबनखौ ओरैनो हगार हरालासे फैबाय थानाय समाव नोंथांमोना गोख्रोङैनो नाजा। जोंनि एरियायाव आरोना लोगोफोर बारा बेफोरबायदि जब बायदिसिनानि थाखाय गोसो होनायखौ आं जोबोद खम नुनो मोनो आरोना लोगोफोर। गोबांखौनो खम नुनो मोनो। हिन्जावफोरनि मादाव होननानै बुङोब्ला आङो गावखौनो गोग्गानानै लानाय बायदि जागोन होननानै आङो साननानै लायो। नोंथांमोना निमाहा हो। आङो मिथिनो मोननाय बायदियाव बे जोंनि बेखिनि ओनसोलावहाय बर' हिन्जावसाफोर सरकारि जब मोननायानो गोबां खम। बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां नाजा। दानि दिनाव थाइसेबो रां होआलासिनो साख्रि मोनो। आङो गावखौनो गाव सानस'नोनो हायाखै। आङो सानदों जिउआवदि आं साख्रि मोनगोन होननानै आं मालाबाबो साननाय लाबोआखैमोन। नाथाय आंहा नाजानाय दंमोन। आङो सानसेबाबो गावनि आथिङाव गसंगोन। गावनि जिउआव मोजां सैथो सोरां लामाजों आवगायलांगोन होननानै आं सानोमोन आरोना लोगोफोर। दिनै फाइनालि जाफुंबाय। आरो नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअ'खौ गावबा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ बावहरो। मानोना नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायजोबनायनि थाखाय, बा आंबो साननानै लायो जे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै एसेबाबो गावबा गावनि थाखाय माबा मोनसे बुजिनाय मोनबाय होननानै। आरो सोरबाफोर न'खराव बिहामजो फरायफुनाय दङब्ला बेफोरबायदिनो पुलिसफोराव एप्लाइ खालामनो लुबैयो, खारनो लुबैयो, बिदि सोरबाफोर दङब्ला सापर्ट खालाम। जेसे हायो एसेनो सापर्ट खालाम। मानो होननानै बुङोब्ला जों हिन्जावनि फिसायाबो नाजायोब्ला गावनि आथिङाव गसंनो हायो आरो न'खरखौ नायनो हायो आरोना लोगोफोर। बेनोसै आंनि दिनैनि भिडिअ'आ। हानायमानि सापर्ट खालामलायनांगौ, पजिटिभखौ लानांगौ, नेगेटिभखौ मालाबाबो लाबोनो नाङा। मोजां साननाया सुबुंनि थाखाय मोजां आरोना लोगोफोर। लोगोफोर, आंनि भिडिअ बिराद गोलाव जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बाय बाय, लाभ इउ अल।